खुलुमबाय जोंनि पर्टेल निउसनि गासै रिपर्टार नोंथांमोनसिम आरो जोंनि दिनैनि बे प्रेस मिटआव नुजाथिनो हानाय जोंनि भैरबकुंड ब्लक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथां सेक्रेटारि आरो लेङाइ आफादगिरि बिथां दिनै जोबोद दुखुनि गेजेरजों मोनसे बाथ्रा फोसावनो जोङो नोंथांमोनखौ खावलायना लाबोदों। बाथ्राया जाहैबाय जोंनि 38 नं भैरबकुंड ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि अर्गेनाइजिं बिथां बिरला ब्रह्मआ जोंनि समाजनि बादगा माखासे खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ दिनै जोङो UPPL हान्जानि बे भैरबकुंड ब्लक कमिटिनि सासे गाहाय नेहाथारि अर्गेनाइजिं बे बिबाननिफ्राय बिथांखौ जोङो बोखारनाय जाबाय। दा जों जोंनि जिहेतु UPPL हान्जायाव बेबादि समाज बादगा बा समाजनि असामाजिक खामानियाव लिप्त थानाय जिखुनु दैदेनगिरि जिखुनु मावथिखौ जोङो मालाबाबो जायगा होनाय जाया। बेनिखायनो दिनै बिथांखौबो जोंनि बे UPPL हान्जानिफ्राय बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामनाय जाबाय। दिनै मोनसे बेबायसा इमारजेन्सि जुथुमा जोंनि बे 38 नं भैरबकुंड ब्लकनि अफिसाव जों जिरायनो गोनां जाबाय। जिरायनायनि मेन जाहोना जाहैदों जोंनि भैरबकुंड ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिरला प्रसाद ब्रह्म बिथाङा साननैनि सिगाङाव एसे जोंनि समाज नाजावनो हायि माखासे खामानिफोराव लोब्बा थानायखौ जों मोनथिनो मोनबाय। जायनि कारनाव जि खामानिखौ बिथाङा मावदों बे खामानिया मोनसे समाजा नाजावजायै मोनसे खामानि आरो बे खामानिखौ मावनायनि जाहोनाव जोंनि हानजायाव एबा जोंनि पार्टियाव माखासे बेबायसा गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिलायनो हागौ आरो बिनि सायाव माखासे डिसिसन लानांगौ होननानै दिनैनि जि हाबाफारिखौ लिंनाय जाबाय बेयाव जोङो डिस्ट्रिक्टनि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बिथां बसुमतारी सार आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल UPPL नि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथां सार बिथांमोननि नुजाथिनायाव मोनसे बिदि जुथुमा जिरायनाय जाबाय आरो जिरायनायनि जोबनायाव जों मोनसे बिदि जोबथा डिसिसनाव जों फैबाय जे जिहेतु जाहा बिथां बिरला प्रसाद ब्रह्म बिथाङा जि समाजा नाजावनो हायै खामानिफोराव जि लोब्बा थाबाय बिनि सायाव पार्टिनिफ्राय माखासे डिसिप्लिनारि एक्सन लानायनि जों बाथ्रा जों सावरायलायबाय आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो जोबनायाव बिथांखौ जोङो पार्टिनिफ्राय जोङो सासपेन्ड खालामनायनि जि डिसिसन जोंनो डिस्ट्रिक्ट कमिटिया होबाय आरो बे मथे दिनै डिस्ट्रिक्ट कमिटिया बेखौ मोनसे डिक्लारेसन होबाय। दिनैनिफ्राय बिथाङा जोंनि पार्टिनि एबा UPPL पार्टियाव बिथाङा जेबो खामानि थानाय नङा आरो बिथाङा एज ए सेक्रेटारि हिसाबै बिथाङा मोनसे बिबानाव थानो हानाय नङा एबा जोंनि पार्टियाव बिथाङा थानो हानाय नङा। बेनिखायनो जोंनि भैरबकुंड ब्लक कमिटिनि जानानै आं रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय जि गोरोन्थि बिथाङा खालामबाय बिनि थाखाय जों माने ब्लक जानानै जोंबो निमाहा बिनाय थाबाय आरो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय जाहाथे गोरोन्थि बुजिलाया। जिहेतु जोंनि पार्टियाव बेबायसा जोंनि समाजा मोजां मोनि खामानिफ्राव लोब्बा थानाय मानसिखौ जों लाखिनायनि जेबो बेबायदि सोंलु फैया। बेनिखायनो जोङो इमिडियेट बिथांनि सायाव जों एक्सन लानाय जाबाय आरो बे एक्सन दिनै जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिया मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों डिक्लारेसन होबाय जे बिथांखौ बे पदनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै। बेसेनोसै, गोजोन्थों। আজি অতি দুখৰে আমি এই প্ৰেছ মিটটো দি আছোঁ কাৰণ আজি আমি ইয়াত উপস্থিত আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট হাইকমাণ্ড ব্লক কমিটি চেণ্ট্ৰেল কমিটি ভাইচ প্ৰেচিডেণ্ট UPPL TLCC চেয়াৰমেন আৰু এক্সিকিউটিভ সকলো একত্ৰিত হৈ আজি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিয়ে এটা নিৰ্ণয় দিছে যিহেতু আমাৰ সাংগঠনিক সাধাৰণ সম্পাদক শ্ৰী বিৰলা প্ৰসাদ ব্ৰহ্ম তেখেতৰ এটা অসামাজিক কামত লিপ্ত থকাৰ বাবে তেখেতে হাইকমাণ্ড ডিষ্ট্ৰিক্ট বডিয়ে সাসপেন্ড কৰা হৈছে
আৰু যেতিয়ালৈকে পাৰ্টিৰ স্বাৰ্থৰ ক্ষেত্ৰত সামাজিক স্বাৰ্থৰ ক্ষেত্ৰত যেটা আমাৰ পাৰ্টিৰ মাজত যেটা অসামাজিক এণ্টি ছ'চিয়েল যেটা আহি পৰিছে তেখেতক দেখা গৈছে সেই কথা হেতুকে আমি তেখেতক আমি সকলোৱে ডিষ্ট্ৰিক্ট ব্লক আৰু চেণ্টাৰৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আৰু এক্সিকিউটিভে যেটা নিৰ্ণয় লৈছে তেখেতক পাৰ্টিৰ স্বাৰ্থৰ ক্ষেত্ৰত তেখেতক ছাছপেণ্ড ৰখা হৈছে আৰু পাৰ্টিৰ পৰা তেখেতক নিলম্বিত কৰা হৈছে আগন্তুক অকল বিৰলা প্ৰসাদ ব্ৰহ্মৰ কথাই নহয় ইয়াত যদি পাৰ্টি ৰক্ষা পাৰ্টিৰ স্বাৰ্থত পাৰ্টিৰ ৱাৰ্কাৰবিলাকে বা পাৰ্টিৰ কৰ্মকৰ্তাবিলাকে এনেকুৱা অসামাজিক কাম কৰিলে সকলোকে এটা যি হাইকমাণ্ডৰ আমাৰ এটা নিয়মাৱলী আছে নিৰ্দেশনামা আছে এটা ডিচিপ্লিন আছে সেই ৰক্ষা নকৰে তেতিয়াই সকলোকে এই একশ্যন গ্ৰহণ কৰা হ'ব থেংক ইউ